बिटिआरनि गिबि खुंगिरि मानगिरि प्रमद बर' बिथां सारनि थिनाय लेखा सराइबिलाव गोबां माने हा खुरख्ल'नाय आरो दलं बिखेखकरि दलङा जनानै दङ नैबे एसे आगोल थांनाय मा बुंबाय दुमबाजार आरो मन्दिपुर बे मोननै जि माने गामिनि रायजो राजाफोर बुहुद खस्थ'आव दङ बेखायनो आंखौ स्पेसियेलि थिनहरनाय लेखा जोङो बिराद थाबैनो 6-7 दिननि गेजेरावनो खमसे खम थांलाय फैलाय खालामनायाव जाहाथे जामेला जाया गथ'फ्रा स्कुलाव थांनायाव जाहाथे जामेला जाया बिनि राहा लामा लानो थाखाय थिनहरनाय लेखा दिनै जों दुमबाजाराव दंफैयो आरो आं दिनै खोथा होदों जों 6-7 दिननि गेजेराव बे दुमबाजाराव थांनाय जि दलं दंफांनि दलं बायब्र'नाय बे बायब्र'नायखौ जों गाहाम खालामनो हायो बेखायनो दिनै आङो स्पेसियेलि सराइबिल समस्यायाव दंफैयो जोंनि आफादगिरि नेहाथारि प्राइमारि लिडारफोर चेयारमेनफोर जेसेबां जायगायाव बांसिननिफ्राय बांसिन गाज्रि चार्चफोर बाथौ थानसालिफोर दङ ब्रह्म मन्दिरफोर दङ बेफोरावबो थिंफोर गब्लंनाय बा खुन्था बायनानै थाब्रबनाय वाल बायनाय दरजा जिनाय बे गासैबो खामानिखौ 1 मासनि गेजेराव बा 45 दिननि गेजेराव गासैबोखौ मावजोबनो थाखाय आंखौ थिनदों आरो बेबायदिनो आं सराइबालियाव नैबे दिनैनिफ्राय स्टार्ट खालामदों 3-4 गेजेराव गोबां जायगायाव खामानि स्टार्ट जागोन आरो गोबांखौ जों नायथिंबायनो थागोन आरोखि। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।